हेल' एभरिवान, आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायहरफिननाय जाबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। मरुदयान माखौ बुङो? मरुदयान माखौ बुङो होनोब्ला बेनि फिननाया जागोन, बालाहामायाव बारा बबेबा मोनसे बाहागोनिफ्राय हाद्रि बालाखौ बुखारना लांनानै बे बाहागोखौ गोथौ खालामो। गोथौ जानानै हायलांनायनि जाहोनाव बालाहामानि मोनफा मोनफा बाहागोनि जौथाइया खमायनानै हा सिंनि दै बिखंनि खाथि मोननो हागौ। बेखौनो मा बुङोनो? बेखौनो मरिदान बुङो। दा फरायसाफोर, नोंसोर गोसोआव ला, मरिदाना माखौ बुङो? मरिदाना माखौ बुङो होनोब्लाथाय बालाहामायाव बारा हाद्रि बालाखौ बबेबा मोनसे बाहागोनिफ्राय बुखारना लांनानै मा खालामोनो? गोथौ खालामो। दा बे गोथौ जानायनि जाहोनाव हायलांनानै बालाहामानि मोनफा मोनफा बाहागोनि जौथाया खमायनानै हा सिंनि दै बिखुंनि खाथि मोनो। बेखौनो मा बुङोनो? मरिदान बुङो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव दङ, मरिदाननि गोनांथिखौ लिर। दा बेयो फरिखायाव फैबाय थायो। मरिदाननि गोनांथिखौ लिर होननायाव 2 नाम्बारनि फैयो। दा बेवहाय 2 नाम्बारनि फैयोब्ला नोंसोर मोननै पइन्ट लिरबानो जागोन। दा जाहैबाय मरिदाननि गोनांथिया 1 नाम्बाराव दङ, मरिदानाव माखासे बिबांनि लाइफां मोननो हायो, मानोना बे ओनसोलाव जों दै मोननो हायो। बेनि जाहोनाव जों बेवहाय माखासे बिबांनि लाइफां मोननो हायो। 2 नाम्बाराव दङ, मरिदानाव एफा एनै आबादबो मावनो हायो। बे ओनसोलाव दै दं नालाय बेवहाय आबादखौबो एफा एनै मावनो हायो। दा मरिदाननि गोनांथिया बेनो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव दङ, बरफ दैमाया मा मा रोखोमनि खामानि मावो? दा जों सिगांनि भिडिअआव बालाहामायाव बारा मा मा रोखोमनि खामानि मावो सावरायबोखांबाय। बालाहामायाव बारा खुरनाय, रोगानाय आरो दोनथुमनाय खामानि मावो होननानै सावरायबोखांबाय जों। दा थिग बेबायदिनो बरफ दैमायाबो खुरनाय, रोगानाय आरो दोनथुमनाय मोनथाम रोखोमनि खामानि मावो। बारा जेरैबायदि बालाहामायाव मोनथाम रोखोमनि खामानि मावो, थिग बेबायदिनो बरफ दैमायाबो खुरनाय, रोगानाय आरो दोनथुमनाय मोनथाम रोखोमनि खामानि मावो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव दङ, बरफ दैमाया खुरनानै सोमजिहोनाय मोननै दाथायनि मुं लिर। दा बरफ दैमाया खुरनानै सोमजिहोनाय मोननै दाथायनि मुङानो जाहैबाय दिन्दां सेरफां आरो मेथाइन। स' फरायसाफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम।